दाउला बेराफोर दाउला बेराफ्रा गैला थैजोब्बाय स्लो मोशन साइकेल सालायनाय रेडी जायनो लेट सालायनो हागोन बेनो फार्स्ट प्राइज मोनगोन मोजां सालायखा उनै साइकेला फुरा रेडी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 खान जाबाय 12 खान Này, just. Sas. Slow motion. Pass. Tidak saja kini dirabai. Secretary, kusuh. Sudah salah. Oh, sudah. Oh, gila. Oh. Sudah. Kita lihat sudah. Hai, masalah sembahyang. Goसा फैदोलै लासा होनबा मोनखाबाय जाला हनै लासान थाबोखाबाय सालायबोदोलाय दा फ्रादनो होथे लामाखौ फैदो जाबाय जों दाउ देरहाबाय Kurang.
जुनाले गैला जुनाले थैबाय ओइ जुनाल गैला थैबाय खारबा ओइ सलम 오 팀아라이 네네 팀아라이 사시야 사시 튀는 오 팀아라이 लासै जिरायदो अननानै मानोना बायनो हागौ खाटार ओइ बायमारबायनो सियारा सियारा गंसे बायबाय लासै जिरायदो अननानै दे बायदोंसै दे जाखायो दे बिदिया जाखायो दे सियार बायगुलायथारबाय माथो उनसिंजाय